Hello everyone, welcome back again. Nोंथांमोनखौ फिन खनसे बारनि गोदान भिडिअ बानायबावनाय थाबावबाय। आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दं। ओमफ्राय आंबो मोजाङैनो दं आरो। स' लोगोफोर दिनैहाय आङो मा शेयार खालामा जेबो शेयार खालामा बिदिनो ब्लग भिडिअआनो जागोन। नोंथांमोनहा मोजां मोनोब्ला नायलांबाय थादो। ओमफ्राय स' आङो दिनै एसे मेकआप खालामनो लुगैदों। माने ओंखायनो मेकआप खालामनानै रिल्स बानायनोसै। स' आङो दायो ब्लाउस गानखाबाय आङो मोखांखौ देलायाखै दायो देलायनानै लानोसै आरोना स' नोंथांमोनहा मोजां मोनोबा नायलांबाय थादो आंनि भिडिअखौहाय स' दायो आङो देलायनानै लाग्रोसै नोंथांमोनहाबो नायबाय थादो ओमफ्राय आं दिनै मा रेसिपि जायो नोंथांमोननो खोन्थागोन स' दिनै स्पेसियेल रेसिपि गैया बेखौ दा उनाव मिथिगोन आरो स' आं दायो देलायनानै लाग्रोसै फटाफटनो दायो देलायनानै लानोसै ओमफ्राय आं मैया मोनायावहाय स्प्राइट लाबोदोंमोन आरो बेखौ लोंनोसै आङो दाना बथलनिखौसो लोङो बै माबानिखौ माबा माबि मोन्दों होननायखाय दाना बथलनिखौल' लोङो आं ओमफ्राय लोगोफोर आंना मबाइल मोनसेया गावबाय आरोना माबायदि गावदों नायदो मेगनानो नायनो हाला माबायदि गावदों नै आङो भिडिअ नायगासिनो आरो नै फ्लाम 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 नैबेयावनो मैया गोलैनानै दखानाव गोलैनानै बिदि गावदों आरो फ्लाम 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 जाजोब्बाय माने मोजां नुला आरो मबाइला बोरैबा सिनारि सिनारि जाजोब्बाय नायनोनो हाया माने मेगना ओमफ्राय स' नैबे ब्लग भिडिअ बानायग्रा आरो स' दायो आङो देलायनानै लानोसै नोंथांमोना नायलांबाय थादो आंनि आस्थामा अबावबा गबाय बे गबोबायदां आं दायो रस वाटार फुननोसै आरोना बेयाव ओरैनो ओरै माबा खोनासंगासिनो आङो ब्लग भिडिअ आबो गेम स्ट्रिनि Demo selain fungsi yang ini biasa sos nih, bisa kita sos macam lain ya, nih kemai. Jadi kami kalau orang lokasi mana? Ini soalnya kita nggak ini simpel saja dia ada, dia curang nggak jadi kalau kan sih. Dan ini betul benar sih, dia primers. Nah, biasa kalau nggak dong, dia dia sih kan ada, coba ini aku tuh ngomong, saya siapa lagi ada nih kerja udah. Dah yang ngasih lagi kan, betul benar lagi kasih, pas kamu. Aja lupa barang yang lain, betul benar lagi. Di sini saya ada yang, di sini mana ada bayu salam, ada mana sini di sini, mana saya ada. Sampai bayu salam lain, mereka pakai sepatu bayi itu kon. Dari sabar, ibu sudah selesai. Saya sih kasih saya lepas dengan kamu. Saya kasih. Dari sudah banyak sana. Sudah habis mengatur kalau beda sebenarnya. Dari mana sana? Masih ini kan sih mana? Ini loh.
Dari siapa saya? Misalnya bahasa belum sama sama. Ini kalau saya, jadi berapa? Gaya komplit जाजोब्बाय आंना खानायखौल' बानायनांसिगौ रेडि जाबाय आङो दायो ओमफ्राय नै फोथा गोजा थुनोसै साइज नुनानै दायो आङो रेडि जाबाय ओमफ्राय आं दख'नाखौ दानो गानथ'नो हानाय नङा मानो होनोब्ला आङो दायो ओंखाम जानो रेडि खालामनो नागिरदों माबायदि नुदों लोगोफ्रा खोन्थाहरबानो जाबाय कमेन्टआव ओंखामखौ संनानै लाबाय ओमफ्राय आं गाइखेरजोंसो जागोन दिनैहाय गाइखेरजों बानायनोसै ओंखामखौ गेफे खालामनानै लाखाबाय थारमाने थाब जानायनि थाखाय स' एबाराव आङो दायो संनोसै आरो स' आङो दायो संनो लाबाय ओमफ्राय गाइखेर होनोसै बेवहाय गाइखेरा एसेल'नो लोगोफोर बानायबाय आङो दायो सिनि एसे होगोन मानो होनोबा सिनि होआबा गोदै जाया बांद्राय गोदैबाबो जानो हानाय नङा लोगोफोरा आं संबाय थानोसै दायो जानोसै आङो गाइखेरजों ओंखाम माने आंखौ ओंख्रि गैया सानगोन आरो थारमाने सानफ्रामबो ओंख्रि जाबाय थानो बेखौनो बे ओंखायनो आङो दिनै गाइखेरजों जाबाय आरो
जि गरम मोनबाय आं खानायखौ थिबखोनानै लाथोंसै आं नोंसोरजों मोनसे खोथा रायलायनो सानदों आरोना बेनो जाहैबाय बारबो बारगासिनो खोनागोना खोनायाथाय